बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ क'क्राझार जिल्लानि बर'नि फिसा वुसु गेलेगिरि सानमा ब्रह्मआ इउएसएआव खुंजानो गोनां वर्ल्ड गेम्स 2022 आव वुसु गेलेनायाव बाहागो लानो थाखाय आमेरिकायाव दावबायलांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बर'नि फिसा सानमा ब्रह्मआ भारतनि जानानै गेलेनो थाखाय इउएसएआव दावबायलांबाय। सानमा ब्रह्म बिथाङा मेडेल देरहानानै हादरनि हारिनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हानायनि गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय। पेट्रला जोबस्रांसिगोन नामा? हादरनाङै पेट्रल डिजेलनि बेसेना बांनायनि जाउनाव सुबुंफोरा खाफाल हमनो गोनां जानाय समावनो सासे मिरुनि मन्थ्रिनि बेरफुसार बिबुंथि। फैगौ 5 बोसोराव पेट्रला जोबस्रांगोन होनना मिरु मन्थ्रि नितिन गडकारिया बुंथियो। थारैनो हादराव पेट्रला जोबस्रांगोन नामा? मिरु मन्थ्रिनि बेबायदि इसारा होनायाव सुबुंफोरा सोमोनांदों। मिरु मन्थ्रिनि बे बाथ्राया सैथो जामारोब्ला पेट्रलजों खारनाय गारिफोरखौ बोरै सालायगोन? पेट्रलजों खारग्रा गारिफोरा जोबलांगोन नामा? बेबायदि सुबुंफोरनि गोसोआव सोंथि सिखांदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय उपेन्द्रपुर गामिनि आबाद फोथाराव सासे उन्दै हिनजावसा गथ'नि गोथै सह बोखांदों। मोनाबिलि समाव गपाल मुर्मुनि 4 बोसोरनि फिसाजो निकिता मुर्मुआ बोरमा लायनो थांनायनिफ्रायनो गोमानानै दंमोन। 4 बोसोरनि उन्दै हिनजावसाखौ गामिनि आरो न'खरनि सुबुंफोरा नागिरनायाव फाथु आबादाव थैनाय थासारियाव मोनो। बिनि उनाव साबकाटा पुलिस आउटपस्टनो खौरां हरनायाव पुलिसा फैनानै गोथै सहखौ बोखांनानै लाङो। हिनजावसा गथ'नि थैनाय जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो बिस गोनां जिबौ अरदों होनना सन्देह खालामदों गामिनि सुबुंफोरा। तामुलपुर जिल्लानि दैमुगुरियाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। हरनि समाव हाजोनिफ्राय फालोसे मैदेरा जाग्रा आदार नागिरनानै दैमुगुरि गामियाव हाबफैयो आरो गामिनि न'खरफोरखौ सिलिंखार खालामो आरो कृष्ण गयारिखौ गाथारनानै जिउ फोजोबो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हरनि समाव मैदेरा फैनानै कृष्ण गयारिनि न'नि इन्जुरखौ बोख्लायो। इन्जुरखौ बोख्लायनाय लोगो लोगो कृष्ण गयारि आरो बिथांनि बिसिया खामसालिथिं ओंखारलाङो। इन्जुर बोख्लायफैनाय मासे मैदेरा न' सिङाव हाबलाङो, नाथाय गुबुन मासे मैदेरा खामसालिथिंजाय फैना कृष्ण गयारिखौ सुन्दायजों साबथिंना सिथ्लायाव लाङो आरो फ्राय 30 मिनिटसोनि उनाव मैदेरा कृष्ण गयारिनि न'निफ्राय आनज्रायलाङो। लोगो लोगो कृष्ण गयारिखौ फाहामथाय होनो नाजादोंमोन, नाथाय बिथाङा रुंसारि जायो। थांनाय माखासे सप्तानि सिगां कर्नाटकनि सासे मन्थ्रिया फैगौ 2024 मायथाइनि उनाव भारताव गासै मोन 50 गोदान रायजो एबा हादरसा जानो थांगासिनो दं होनना बुंनायखौ लानानै गसाइगावआव BTCनि आफादगिरि फार्मिनस नार्जारिनि खौरांगिरि मेल। मन्थ्रिनि बेबायदि बुंनाय बाथ्राया सैथो नंमारगौना नंमारा? सालिस जारि खालामनो थाखाय BTCआ गोबां जायगानि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनायनि उनाव बे खोथाया सैथो होनना मिथिनो मोनो। भारत सरकारनि बेबायदि थांखि लानायखौ BTCआ बरायदों आरो बिथांमोनजों सावरायनायनि उनाव गरखालेन्ड आरो कामातापुर आलादा रायजो जायालासे इउनियन टेरिटरि मोननो थांगासिनो दं। नाथाय बे बाथ्राखौ खोनानानै जों दुखु सिन्था जाबाय। जोंहा मा जाबावगोन? मानोना थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जोबथा सलुसन होननानै मोनसे फुल स्टपसो लोगो मोनबाय। जोंनि डिमान्डफोरा मा जागोन होनना। बेखायनो गासै रायजो राजाफोरखौ बिनि सायाव सालिस जारि खालामनो थाखाय खावलायहरो। जोंनि दैदेनगिरिफोरा होनो जोङो स्टेप बाय स्टेप बारायखाबाय। BAC, BTC, BTR जाबाय। जोंनि फाउन्डेसना दाखाबाय। बारा गोबाव गैला बड'लेण्ड मोननो। नाथाय जोङो सालिस जारि खालामनायनि उनाव मिथिनो मोनबाय जेबो स्टेप बारायाखै। मानोना भारतबर्षनि प्रशासननि जि स्टेपआ गिबियाव साब डिभिजन, बिनि उनाव डिस्ट्रिक्ट, बिनि गोजौआव काउन्सिल, बिनि गोजौआव इउनियन टेरिटरि आरो बिनि गोजौआव स्टेट। जोंनिया मोनथाम एकरटाबो काउन्सिलावनो मारा होगासिनो दङ। गिख्रंथाव बेराम जापानिस इनकाफिलाइटिसजों गाग्लोबजानाय जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया आसामाव गोख्रै बांनो हमदों। आसामाव जापानिस इनकाफिलाइटिसजों गाग्लोबजाना फिन सासे सुबुंनि जिउ खहा। थांनाय 8 सानाव आसामाव जापानिस इनकाफिलाइटिसजों गाग्लोबजानाय जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया गासै 7 सिम मोनहैबाय। थांनाय 7 जुलाइनिफ्राय दासिम गासै 74 सुबुङा जापानिस इनकाफिलाइटिसजों गाग्लोबजादों। बिनिनो 25 देहायाव मैया बे बेरामखौ मोननाय जादों, जायनि जाहोनाव रायजो सरकारा गासैबो जिल्लानि जिल्ला खुंथायखौ बे थासारिनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय बिथोन होयो। मख'नो गोनांदि बे बेरामा बेरामि थाम्फैनिफ्राय बादेरनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।